8टानि माने आमफ्रा 8टा वाइट टाइम दंमोन न बेनिफ्राय मा उजागा कायसा ब्रिज आबंखा ब्रिज पानबुआ सेटब्लकनि दक्षिणी 1 नम्बर ब्रिज ब्रिज हठाৎ खायाबो तामहेन फादि थांगा आस्ते आस्ते क्लाबो दाबि दङ आबिन बागै कोनो बाइक कोनो बरक रिक्सा खायाबो थांफाय खायलाया abo gorong kya bider ong sangani bago ujaga borok tabu kisa nailai tonglayo aba aste aste खायाबो harap hap thati hoy tolak kologoi tongo abo ब्रिज हिंkai एक साइड अब उत्तर साइड नि अब पिलर तलाते खले पूरा हा अब कुई खाइथाका आबनि बागै ओ पिलर एक साइड दिं आस्ते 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 खले बताबि दं आबनि बागै अब बाइखा हिंkai पूरा yang पश्चिम पानबुआ ते दक्षिण पानबुआ नि बरनि यातायात बा आसा जावानि बन्दं थानाय गारि फैते बरक बन्दं थानाय बरक आबति किमनाल मनो सम्भवंगलाक आबो जदि कलबै थाङाकाय बाइसु थाङाकाय दा आबो हयतो इन व्यवस्था खायहाके आबो बेबादि पुरा बिथिनं थानाय आबतिका गारि गोरा हयतो बरक यात्रा रो बरक थांनो न किन्तु गारि रो बाइक रो आबो खायगान माथाना खायगान आबो बे जोबोद असुबिदा मोननाय Getabok je tabu सरकार तंगनाय रनो बाता मो कचनाय मो दाक्ति साराम ननानि बाङै नं कोइनाय दाना आं पानबुआ दक्षिण पानबुआ ते पश्चिम पानबुआ नि लुकरनि अंगय कायसा दक्षिण पानबुआ स्कुल शिक्षक अंगय होयना मुजंगो ताबो रुलिं सरकार न आबो दाक्ति नामरिका हिंkai जतुसले कामनाय आं आसा खालायो बरक आबोनो नायनाय नायफैनाय ता समाय सानो समाधान खायानो आं आसा खालायो